खुलुमबाय आन्दागाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम नैबे सावगारिनि गेजेरजों आरो बे सेलनि गेजेरजों मोजांथार रादाबखौ नोंथांमोननो होनो लाबोदों मानोना आं जे जायगायाव दंफैयो बे जायगा आरो नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे समायना रमायना पेन्डेल आरो बे पेन्डेलनि गेजेरजों मा जानो सानदों जों दिनै नोंथांमोननो बेखौ आं फोरमायनो आखायाव लादों आन्दागाफोर मानोना जाय हाबाफारिया दिनै जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ बे हाबाफारिया जादों जोंनि गेजेराव बे गामिनिफ्राय सासे दौरि एबा जोंनि काथलिक गिर्जायाव दौरि एबा फादार आरो बे दौरि एबा बे फादारा माब्ला समाव बिथाङा अर्डिनेसन जायामोन आरो बिथांनिनो दिनै हामबाय होनायनि थेंक्सगिभिं एबा हलि मास एबा गोथार बोलि बावनायनि हाबाफारिया माब्ला जागोन बेखौ मिथिनो आरो नोंथांमोना आङो दिनै बे सावगारिखौ लाबोदों आरो बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय दिनै बे माखासे हाबाफारिफोरखौ नोंथांमोना मोजाङै मिथिलांगोन फै जों अब्ला बे गासैबो होनाय माखासे साजायगासिनो दं आरो जों बाहाय नुनो मोनो माखासे समायना रमायना पेन्डेल आरो गोबांथार जेरै डेक'रेसनफोर बानायनाय बिनि सोमोन्दै नोंथांमोना जाय दैदेनगिरिफोरनिफ्राय आं बिथांमोनखौ लोगो हमनो थांगासिनो दं फै जों आवगायलांनि बिथाङा जोंनि गेजेराव गावनि होनो गोनां माखासे मिथिनांगौफोरखौ जोंनो मिथिसार होगोन जों दा बेनिखायनो बे जायगायावनो जों बिथांखौ लोगो हमनो थांनोसै लोगोफोर जों गोबां मोजां मोजां बाहाय समायनाय साजायनाय माखासे डेक'रेसनफोरखौ नुनो मोन्दों आरो बे मिथिंगानि समायनायफोरजों लोगोसे बिथांमोननि साजायनायखौ जेरै बिबार बिलाइ माखासे पार्क जेरै जों माखासे पार्कफोर बायदि आरो बिराद समायना रमायनायै आरोबाव जों नुनो मोन्दों बिथांमोननि बे साजायनाय गथ'फोर गेलेग्रा आरो मोजांथार बे साजायनायफोरखौ बे गोबांथार साजायनाय बिबार बायदि साजायनाय समायना रमायना बे हांखोफ्रा जोंखौ गोजोन होयो माने मिथिंगानि बिबार दै बार अखा हाजो हायेन बेफोरनो जोंनि जिउआव गोजोन होयो बेखायनो नैबे दौरि फसंनायनि गेजेरजों दिनै बे जायगायाव माखासे सावगारिफोरखौ जों नुदों फै जों आरोबाव बे जायगायाव जों आवगायलांनि आन्दागाफोर जों दा माखासे साजायनाय सियार गोबांथार समायनायजों साजायनाय सियार गाबोननि थाखाय थामथिम खालामनाय सियारफोरखौ गासै 5,000 सुबुंफोरा बे जायगायाव सुबुं गौमा जागोन आरो जाय गाबोन गिबि गोथार बोलि बावनायनि हाबाफारियाव गासै सुबुंफोरखौ गासै आलासिफोरखौ बे जायगायाव नाजानाय जागोन आरो बिनि थाखाय नोंथांमोना नैबे साजायनाय समायना रमायना सियारफोर आरो माखासे पेन्डेलाव साजायनाय गोबां समायनाफोरखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दा जोङो नायदो बै स्टेज फारसे माखासे साजायनायफोरखौ जों नायनोसो फै नोंथांमोना नुनो मोनगोन बै स्टेजाव माबायदि साजायबावदों आरो माबायदि बिबारफोरजों साजायदों जों बेखौ दान्दिसे नुनो मोनगोन गोबांथार जोंनि गेजेराव बे गाबोननि थाखाय थामथिम खालामनाय सिस्टारफोर आरो माखासे जोंनि बे गामिनि फोथायारि आइ आफा बिदा बिनानावफ्रा नैबे भिडिअ एबा आल्टाराव गाबोन गोथार बोलि बावनाय जायगायाव माखासे साजायनायफोरखौ बिबारा मोनसे जोंनि गोसोखौ गोजोन होयो बिबारा गुरै बिबारा मोदोमफ्रु बिबारा समायना बेबायदिनो जोंनि जिउखौबो बे बिबारफोरजों रुजुयो बेनिखायनो बे बिबारा जोंनि जिउआव थायोब्ला गोजोननाय फैयो सोरगोयारि बिबारजों होनाय जों दा बे साजायनायफोरखौ नुनो मोन्दों जोबोद समायना रमायना साजायगासिनो दं जों बेखौ आरोबाव नुबाय नोंथांमोना गाबोननि थाखाय जायफ्रा बिथांमोना फैब्ला आरो गाबोन साबसिन समायनाखौ नुनो मोनगोन गोजोन्थों खुलुमबाय आन्दागाफोर आं नोंथांमोननो दान्दिसे सिगां फोरमायनायजों लोगोसे जोङो नैबे जायगायाव मानि थाखाय नुजाफैदों मानोना नोंथांमोना नुनो मोन्दों बेसेबांबा समायना रमायना जाय माखासे पेन्डेल आरो बे पेन्डेलफोरनि सिङाव मा जानो सानदों बेनि सोमोन्दै नैबे गामिनि मानगोनां दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ दिनै लोगो मोनबाय बेनिखायनो बे लोगो मोननायजों लोगोसे दिनै आं बिथांमोनखौ गिबियावनो आंनि गोरबोनि अननायखौ बिथांमोननो बरायनायजों लोगोसे गोजोननायखौ होग्रोबाय गोजोन्थों दे गोजोन्थों खुलुमबाय दे गोजोन्थों आन्दागाफोर बिथांमोननि रावजोंनो एबा बिथांमोननि खुगाजोंनो जों दिनै मिथिनो मोनगोन नैबे जायगायाव मा जानो सानदों आरो नोंथांमोना दिनै बे फैबाय थानाय प्रग्रामफोरनि थाखाय बे समायना रमायना माखासे साजायनाय बेफोर गासैफोरनि गेजेरजों बिथांमोननिफ्राय जोङो नोंथांमोना मिथिनानै लादों नोंथाङा दिनै बे मण्डलिनि एबा बे गामिनि सोमोन्दै एबा गावनि मुं एबा जायगानि सोमोन्दै एसे मिथिहोनो हागोन नामा निस्सय आं बे गामि नामार सान्थिपुरनि आं बारग' आफादगिरि लोगोसे दिनैनि बे हाबाफारि जेनोखि फैबाय थानाय गाबोननि जेनोखि हाबाफारिनि जे दाखालि थांनाय 25 थारिखआव जे अर्डिनेसन जाना थांबाय दौरि सानै जोंनि उदालगुरि पारिसआव नैबेनि सासेया जाबाय जोंनि नर्थ सान्थिपुरनि बिथां
रेभारेन्ड फादार नेरसोन कलारि बिथांखौ गिबियाव हामबायदों मानो होनबा जों दिनै बेसेबांबा गोबाव बोसोरनि उनाव जों सासे इसोरनि अननायाव सासे दौरि महरै जों मोननो हाबाय बिनि थाखाय आं सिगाङाव बिफा इसोरखौ आं हामबायहोग्रोदों आरो लोगोसे नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजों जों दिनै जे हाबाफारि मावनो आखायाव लादों बेखौ जों दिनै बुंथिनो सानदों जे फैबाय थानाय जे गाबोननि हाबाफारियाव जोंहा मोनसे गिदिर हाबाफारि जानो थांगासिनो दङ बिथांनि फार्स्ट हलि मास जों बेखौ ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय मोना गाबोननि दिनाव 9टा बाजारनिफ्राय बाव हाबाफारिखौ लादों बिथांमोना बाव गिर्जा हाबनानै जोङो जिबादि दौरिखौ जों मान होनायजों लोगोसे जोङो बिथांनिफ्राय जि फार्स्ट बिनि जिउआव जि आगान सुरनो नागिरदों जिउआव धोरोमनि लामायाव आगान सुरनो नागिरदों बिथांनि जाजेननाय बे मोनसे स्टार्टिं आगान सुरजेननाय बेनिखायनो जों इसोरनाव गाबदों जे बिथांनि जे धोरोम फोसावनायाव बिथाङा जेब्लाबो इसोरा जेब्लाबो बेनि हेफाजाब होगोन जेब्लाबो बोर होगोन बिथांनि अननायजोंसो बिथाङा मानो होनबा एसे गिदिर बिबानखौ बियो दिनै मोननो हादों बिनि थाखाय जों बिथांनि जानानै दौरिनि जानाय जों सोरजिगिरि बिफा इसोरखौ जों हामबाय होदों गिबियाव बेखौनो जों खावलायदों आरो गाबोननि हाबाफारिया जे जों जाक जमगै खालामनो सानदों आरो बे जाफुंगोन बेखौ जों जेब्लाबो आसा खालामो बे इसोर दङ सोरजिगिरि इसोर दं बेनिखायनो जों आसा खालामदों जे गाबोननि हाबाफारिया गासैबो ख्रिस्ट' सिबियारिफोरनि गेजेरजों जों जे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन होननानै आसा खालामदों जोबोर जों खोनानो मोनबाय अनदागाफोर गाबोननि हाबाफारिनि थाखाय दा बिथाङा नैबे बारग' आफादगिरिमोन आरो बिथांनि खुगानिफ्राय जोङो दिनै जाय बिथां कलारि जाय बिथां नेरसोन कलारि दिनै बेसेबांबा बोसोरनि उनावहाय दिनै बे जायगायाव इसोरा सासे गावनि धोरोमनि खामानि मावनो थाखाय लेंहरनाय बे मोनसे गोजोनथाव आरो इसोरखौ हामबाय होनाय बेजों लोगोसे आरोबाव आं बिथांमोनाव दा उनाव सोंबावगोन आरो बिथांनि आंनि खाथियाव मानगोनां बे मण्डलिनि बिथाङा जानो हागौ दैदेनगिरि आरो मा बिबानाव दं आं बिथांनि खुगानिफ्राय मिथियो नोंथांखौबो गिबियावनो बरायनो लागोनायजों लोगोसे नोंथाङा अननानै बे मिडियानि गेजेरजों जोंनि एसे मिथिगोन नामा नोंथाङा मा बिबानाव दं आरो मानि थाखाय दिनै बे हाबाफारियाव नोंथाङा मा बुंनो सानो बिनि सोमोन्दै आं बे नर्थ सान्तिपुर गामिनिनो सासे फालक हिसाबै आं दासिमबो मावगासिनो दं 2013 मायथाइनिफ्राय दासिमहालागै आं फालक मावगासिनो दङ आरो बेबादिनो गाबोननि हाबाफारिया जोंना जेरैबादि थांनाय 25 खालारावहाय उदालगुरि पारिसआव जोंनि मण्डलिनिफ्राय सासे दौरि फसंजानो मोनबाय नाथाय दुखुनि बाथ्रा जों गोबाव सान नेबानै दंमोन बिबाय थादोंमोन इसोरनाव नाथाय जोङो दौरि मोननो हायाखैमोन नाथाय गोबाव साननि उनाव जोङो दिनै जोंनि गेजेराव सासे दौरि मोननो हाबाय बिनि थाखाय इसोरखौ जों हामबायहोयो आरो जों गिदिर रंजानायजों गाबोननि सानखौ जेरै बे दौरिया गिबि मिसाबुलि बावजेनगोन जोंनि मण्डलियाव बिनि थाखाय जोङो दा लाहार फाहार खालामगासिनो दङ जोंनि मण्डलिनि आरो खाथि खालानि जोंनि मण्डलियारिफ्राबो जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों जों साफ्रोमखौबो जेन इसोरा बोर होनानै गाबोननि सानखौ जोङो मोजाङै बारग'होनो हागोन होननानै आं मिजिं थिनाय जाबाय जोबोर रंजाथाव बेजों लोगोसे आरोबाव आं बिथांनाव सोंनो लुबैदों आदसा बे फादार नेरसोन कलारि बिथांनि न'खराव साबसे दं बेहाय बिमा बिफा एबा बिब' बिनानाव साबसे दं बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा जा फादार नेरसोन कलारिनि न'खराव दा बिब' बिनानाव बिसोरो बिब'फोर दङ बिब'आ साथाम साब्रै बिनि बिब'आ साब्रै नाथाय बियो दा फिसाला हिसाबै हारसिं सासेल' फिसाला बिफाया बि जोनोम जानायनि बोसोरसेनि उनावनो बिनि बिफाया रुंसारि जालांदोंमोन दा बिमा हारसिं बिनि बिफानि मुङा जाबाय रुंसारि सामेल कलारिमोन बिथाङाबो गोबाव सम फालक प्रसादबो मावबोदोंमोन नाथाय बे गेजेर ससेयाव बेफोरबायदि दुखुनि बाथ्रा बियो गावनि जिउखौ नागारनानै बे संसारनिफ्राय रुंसारि जालांबाय दानि फादार जानाय नेरसोन कलारिनि बिफाया बिनि जोनोमनि बेसे गोबाव उनाव थैखो 1 बोसोरसोनि उनावनो थैदों दा बिफाया जुदि नुलांनाय मोनब्ला जिउआ गोजोनो अब्लाबो जोङो फोथायो बिनि जिउआ इसोरनि खाथियाव थानानै गावनि फिसालानि बे गेदेर अननायखौ
अब्लाबो जों दिनै फोथायो जाय अनजाग्रा फादार नेर्सोन कलारिनि बिफाया इसोरजों लोगोसे थानानै गाबोननि समाव जेरै हामबाय होनाय बे गोथार बोलि बावनायखौ बिथाङाबो सोरगोआव थानानै जोंनि थाखाय बिना होगोन फिसालानि थाखाय बिना होगोन आरो बिथांनि मोजां मावदिन्थि फालो मावनायनि मावदिन्थिखौ दिनै जों नुनो मोनबायना बिथाङा सासेल' फिसाला आरो इसोरा दिनै बेखौ गावनि खामानि मावनो थाखाय लेंहरबाय सायख'बाय बे गेदेरथार बेजों लोगोसे आरोबाव दिनै आङो नोंथांनाव सोंनो लुबैदों आदसा बे नोंथांमोननि बे सान्थिपुरा नर्थ ना साउथ ना नर्थ एबा माने सान्थिपुर सान्थिपुरनि गेजेराव बेसेबां न'खर दं ओरैनो 60 न'खर दं 60 न'खरनि गेजेराव नोंथांमोना मा गासैबो धोन सम्पति गोनां लाख'पति गोनां ना हावरिया मावरिया बेबायदिनो सोरबा फिसा फिसा दखान होनानै जाग्रा ना खामला मुजिरा मावनानै जाग्रा बांसिन ना धोन सम्पति गोनां बांसिन जोंनि गामियाव बांसिनानो माने खामला हाजिरा मावनानै जाग्रा सानै न'खरनि न'खरथामसो दं बिदिनो साखरि मावनाय एसे हा हुबो एसे दं अब्लाबो बिसोरबो जेसेबांखिनि माहाजोन होनजायो बेबायदि नङा आरो थिग आदसा अब्लाबो दिनै बे हावरिया दुखुथियाफोरनि गेजेरजोंब्लाबो इसोरनि गेदेर अननायजों फोथायनायजों बे इसोरनि गेदेर अबदान मोननाय सासे दौरि मोननाया जोंनि थाखाय बिराद रंजाथावना बेजों लोगोसे दिनै आदसा बे समायना रमायना डेक'रेसन आरो गोबांथार बे जानायनि थाखाय थामथिम खालामनायाव नोंथांमोना बेसेबांसिम बाजेट खालामदों बेखौ जोङो बे बाजेटखौहाय गासैहाय जोङो 11 लाख बाजेट खालामदों नाथाय जोंनो गोबां मानसिफ्राबो बिदिनो अनसुंथाइ हरफैदों गोबां मण्डलियारिफ्राबो हरदों सोरबा बेक्तिफ्राबो हरदों बिथांनि मुङै बे दा बिनिखायनो जोङो दा बे समायना रमायनाखौ बेबो रांफोरजोंनो जों खालामनो हादों नोंथांमोनाथ' गावनि न'खराव थोजासे बेबायदि होनायबो गैया दानि मिथिबाय जे गोबांथार बिदिनो खामला मुजिरा मावना जाग्रा बेबायदिनो मालायनाव सोरबा बेबायदिनो एफा एनै बिदिनो मावनायनि गेजेरजों गावनि न'खरखौ सुंथाग्राफोरसो दं दा बेजोंसो नोंथांमोना बेखौ खालामनो हायाखै नाथाय इसोरनि गेदेर अननायजों दिनै बे हाबाफारिखौ खुंनाया बे इसोरनिफ्राय फैनाय इसोरनिफ्राय बोर आरो दा बेनिखायनो आं जोबोद बे बाथ्राखौ मिथिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों गासै 11 लाख नैबे बाजेटनि गेजेरजों फैबाय थानाय गाबोननि हामबाय होनायनि बोलि बावनायनि हाबाफारिखौ दिनै नोंथांमोना गोबां आलासिफोरखौ जाहोनायनि थामथिम आरो बे टेन्ट हाउस आरो माखासे ना बेदर बेफोरनि थाखाय आलासिफोरखौ सिबिनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो जोबोद रंजाथाव दा बेजों लोगोसे आरोबाव आङो मिथिबावनो लुबैदों आदसा साबसिन फादार एबा सिस्टारफोर बे जायगायाव फैगोन एबा गाबोननि थाखाय बेसेबां खय हाजार मानसिखौ नोंथांमोना बे जायगायाव जोथुमनायखौ खालामदों बेखौ एसे जोङो ओरैनो दौरिफोरखौ जोंनि मिथिनाय मथे 100सिम फैगोन होननाय खोनादों सिस्टारफोरखौबो बेफोरबादिनो बेसेबाङानो फैगोन होननाय खोनादों आरो बेबायदिनो जोङो मोनसे बाजेट खालामदों बे बाजेटआ जों 5000 जन मानसिफोरखौहाय जों जाहोनायनि मोनसे बाजेट खालामनानै लादों आरो हाबाफारियाव जों बेखौ लादों 5000 मानसिफोरखौ जाहोनो थाखाय बे थामथिमखौ खालामनाय जाखाबाय ना जाखाबाय रेडि जाखाबाय गासैबो इसोरनि अननाय जाखाजोब्बाय 5000 मानसिफ्रा आरो बे जानायनि थानायनि थाखाय गासिबोथ' नोंसोर बेन्च डेस्क बेदर थेदर मा रेडि जाजोब्बाय गासिबो रेडि जाजोब्बाय आरो आलासिफोरनो फादारफोरनो जेनेबा नोंथांमोना गानहोनायनि थाखाय बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइफोरनि थाखायबो थामथिम जाखाबाय बेफोरखौबोथ' जों मोजां दा बेनिफ्राय नैबे पेन्डेलखौ नोंथांमोना बे टेन्ट हाउसनिफ्राय लाबोनायाव बेसेबांसो खरसा थाङा बुंनो हागोन एसे बे टेन्ट हाउसआव जोंना 2 लाखसो थाङो 2 लाखनि जों बाजेट बे गोबां टेन्ट हाउसआव थाङो आरो बेदरा गासै बेदरा 6 कुइन्टेल माथो 5000 मानसि आरामसे जानो हायो जोबोर रंजाथाव दा अनदागाफोर दिनै जोङो बे जायगायाव फैनानै आङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ आरो मिथिनो लुबैदों अननानै नोंथांमोना जोंनि जाय दौरि बे दुखुथिया गामिनिफ्राय इसोरा लेंहरबाय सासे नेर्सोन कलारि जाय न'खराव बिफा रुंसारि जानाय दुखुथिया आरो बिनि बिब' 7 दं आरो बेजों लोगोसे दुखुथिया बिमा रान्दि दं आरो बिथांमोननि न'खरनि थाखायबो जोंनि अनजाग्रा बे सान्थिफोरनि थाखाय आरोबाव सान्थिफोरनिफ्राय आरोबाव
दौरिफोर फैबाय थाथों सिस्टारफोर ओंखारबोबाय थादों बेनि थाखायबो आङो बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौबो गुरै खावलायहरो आरो बिथांमोननि जोंनि गेजेराव माखासे मिथिं होनाय बे गासै बाथ्राफोरनि थाखाय आं बिथांमोनखौ बे सेनि गेजेरजों बरायनायजों लोगोसे हामबायनायजों खेबसेबाव बिथांमोनखौ आं गोजोननाय लानायजों बेहायनो नोंथांमोननिसिम नैबे हाबाफारिखौ बाहाय फोजोबबाय गोजोन्थों।